दिनै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि नैथि रुंसारि सान आरो बे रुंसारि सानखौ जोंनि बर' थुनलाइ आफादा गासिबो जिल्ला आफाद दालाइ आफादफोरखौ दालाइ बर' थुनलाइ आफादफोरखौ खन्थाइ सान हिसाबै फालिनो बिथोन हरदों आरो बे बिथोनखौ जों लोब्बा लानानै दिनै लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद लोगोसे बगिनिदि दालाइ बर' थुनलाइ आफादनि मोननै आफादनि गौथुमाव जों बे सानखौ फालिदों। दाबावैसो जों बे खन्थाइ सानखौ फालिखांबायानो आरो खन्थाइगिरि बिथांमोना गाव गावनि लिरनाय खन्थाइ आरो बिथांनि मुङै लिरनाय खन्थाइखौ आवरायखांबाय। खोब मोजां मोनसे मेहेरगोनां बुब्लि सोमजिदों दिनै जोंनि लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि दैदेननाय आरो बगिनिदि दालाइ बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव जालांनाय जि खन्थाइ सान बे खोब मेहेरगोनां आरो मोजां जादों आरो बेवहायनो दिनै रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म जोंनि थुनलाइनि गिबि सासे थुनलाइगिरि होनजायो, गागि थुनलाइगिरि होनजायो, खन्थाइगिरि होनजायो। बिथाङा जोंनि बर' थुनलाइ आफादनि मोननै समनि आफादगिरि महरै दंमोन आरो बिथांनि दैदेननायावनो जोंनि बर' थुनलाइ आफादा मोनसे गोदान महर आरो मुस्रि मोनदों होननानै बुंजायो। बिथाङा खन्थाइगिरिल' नङामोन, थुनलाइगिरिमोनबो आरो बिथाङा मोननै भारत जि संबिजितनि गेजेराव थानाय बान्था मोननैखौ बिथाङा मोननो हादों। बिथाङा मोनसे टेगर बान्था आरो साहित्य अकादेमि बे मोननै बान्थाखौ मोननानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जिथु जौगाथि बा थुनलाइ आफादनि जि महर मुस्रि आरो मोनसे माननि बिथाथिखौ बिथाङा मोनसे गोजौ थाखोआव लांबावदों होननानै बुंजायो। आरो दिनै बिथांनि बे रुंसारि सानखौ जों फालिनो मोननानै बा फालिनानै हय जोंहा दुखु दं, दाहा दं। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायाव जोंनि थुनलाइ आफादनि जोबोद खहा जादों, हारिमुनि खहा जादों, खन्थाइनि खहा जादों। थेवबो बिथांनि जि रुंसारि सान बे सानखौ जों दिनै फालिबाय आरो बिथांनि जिउआ जों आसा खालामदों, इसोरनि खाथियाव जों आरज गाबदों बिथांनि जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाथों, थाजिमै थाथों आरो अरायबो बिथाङा सोरगोनिफ्रायनो जोंनि बर' थुनलाइ आफादखौ बा थुनलाइ आफादनि बा माहारिखौ जे बिथांमोना बोर सारस्रिहरथों, बिथाङा बोर सारस्रिहरथों जाहाथे जोंनि माहारिनि गासिबो खामानिखौ थुनलाइ आफादनि दारै थुनलाइ आफादानो जाहाथे मोजाङै मावफुंलांनो हायो, हारिखौ मोनसे जौगानाय बिथाथियाव लाबोनो हायो, बेखिनि आसाखौ जों खालामदों। आरो जोबथारनायाव अबंगासेनि खाथियाव जों फिन खेबसेबाव बिथांखौ जों इसोरखौ आरज गाबबाय जे बिथांनि जिउआ सोरगोआव आलो गोजोनै थाथों, थाजिमै थाथों। बेखिनिखौनो जों आरज गाबबाय दिनैनि बे खन्थाइ फालिनाय सानाव। गोजोन्थों। दिनै दुलाराय बर' माहारिनि गेजेराव मोनसे गोनां सान, जायखौ दुखुथिया सानबो बुंजायो। बोसोरथामनि सिगां 2019 मायथाइयाव दिनैनि बे 5 डिसेम्बर खालिनो जोंनि गेजेरनिफ्राय गेदेमा सान्थौगिरि, थुनलाइगिरि, खन्थाइगिरि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि थैनाय सान। बे थैनाय सानजों लोब्बा लानानै जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादा जिल्ला आफादफोरनो जाबायदि बिथोन हरदों, जोंबो लखिमपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा बेवहाय खन्थाइ सान बेखौ फालिदों जाहैबाय। ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि जाबायदि थैनाय सान, बै थैनाय सान खालिनो जों थांनाय बोसोरनिफ्राय बे खन्थाइ सानखौ फालिबोदों। थांनाय बोसोराव गाजा गोमजायै फरायसाफोरनि गेजेराव खन्थाइ आवरायनाय, गोसो गुदुं थुनलाइ सिबियारिफोरनि खन्थाइ आवरायनाय बे आयदाया जादोंमोन। दिनै बे थासारियाव जों बेबायदि बुथुमनो हायाखिसै, रायजोफोरखौ जोंहा दुखु थाबाय। थेवबो जोङो जोंनि हाबाफारिखौ जों खुंलांबाय आरो मिथिखायो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ सोर। गेदेमा ब्रजेन्द्र कुमारनि समान दिनैसिम बुंनाय जायो
रावबो बिदि थुनलाइ सोरजिनायाव बिहोमा होनो हायाखै जेरै बिथाङा साहित्य एकाडेमि बायदि बान्थाखौ मोननो हादों ठाकुर बान्थाखौ मोननो हादों जायखौ टेगर एवार्ड होनना बुङो बेखौ मोनदों समेश्वरी एवार्डखौ मोननो हादों बेबायदिनो गोबां बान्थाखौ मोननो हादों आरो सासे फोरोंगिरि जाना थानाय समावनो थुनलाइखौ सिबिबोदों बागानसालियाव बिथांनि न'आ बेनिफ्राय बनरगाव हाइस्कुलनि गाहाय फोरोंगिरिमोन 1990 मायथाइयाव बिथाङा आजिरा मोनबाय आजिरा मोननायनि उनावबो जिरायाजासेनो बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानानै बर' थुनलाइ आफादनि गिदिर मासिगिरि जायखौ आफादगिरि होननानै बुङो बेखौ मोननै हाबा समनि थाखाय बिथांखौ लानाय जादों आरो 2002 मायथाइनिफ्राय 2008 मायथाइसिम बिथाङा थुनलाइ आफादखौ मैखोमै खुंबोदों जाहैबाय आरो दैदेनबोदों जोंबो खर' गंलायो ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथां गेदेमाया जाला बिदि आनज्रायलांबाय बे आनज्रायनायाव जोङो दुखु फोरमायो बिथाङा दिनैसिम थांनानै थानानैबो आरो जौगाबावगौमोन राव थुनलाइ हारिमुनि बेलायाव बिथांनि जाबायदि बिहोमा बे बिहोमाखौ दिदोम लाखिनो थाखायनो जोङो बर' थुनलाइ आफादा बेबायदि हाबाफारिखौ लायो आरो इयुनसिमबो लाबाय थागोन बे जोंनि सदबांसा साबायखर थाबाय एसेनोसै उननि हाबाफारिफ्रावबो जोङो मोनाबिलियाव आलारि बाथि फोजोंनाय बेखौबो लादों बेबो जागोन बिथांखौ दुखु फोरमायनो थाखाय बिथांनि सायाव जाबायदि सावरायमेल बे सावरायनाय मेलफोराबो गेजेर गेजेर जाबाय थागोन आरो जोंनि बर' थुनलाइ आफादा बे हाबाफारिखौ मावबायानो थागोन जोंनि जिल्ला आफादाबो बेखौ मावबायानो थागोन बयनिबो हेफाजाब बर' थुनलाइ आफादजों जाय लोब्बा आफादफोर दङ बै लोब्बा आफादफोरखौ बयखौबो जों खावलायदों बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब हो इयुनसिम जोंजों हेफाजाब होनानै जोंनि जाबायदि थुनलाइ जौगानाय राव जौगानाय हारिमु जौगानाय बेखौ जोङो फोसावबाय थागोन रायजोनि गेजेराव दिनै बर' रावा भारत संबिजिरनि 90 फारियाव मोनलायनानै आरो जाबायदि आसाम हादरसायाव अफिसियेल लोगो राव एस'सियेट जाबायदि अफिसियेल लेंगुवेज जाबाय बेयावबो जोंहा गोग्गानाय दं सेपारेट डिरेक्टर जाबाय आदार ट्राइबेल लेंगुवेजेस लोब्बा लानाय बेवहायबो जोंहा गोजोननाय दं थांनाय जाबायदि बड'लेण्ड जोबथा जाबायदि गोरोबथा बे गोरोबथानि हेफाजाबै दिनै जोङो एसेबाबो जौगादों होननानै सानदों आरो जों गोग्गानो हायो आरो इयुनसिम दायो जाखांबोनाय जाबायदि गोरोंसाफोर दङ दायो फरायफुबाय थानाय दायो जाखांबोनाय जाबायदि फरायसाफोर बे फरायसाफोरखौबो जों थुलुंगा होयो जों सुबुरुन होयो बिसोरबो जोंजों फैनानै गेदेर गोलावफोरनि नेरसोनखौ लानानैनो बिथांमोनाबो आवगायलांथोंसै बेखौनो जोङो मिजिंथिबाय आरो खावलायबाय एसेनोसै गोजोन्थों साबायखर बावबाय खौरां बिजोंनि जाबायदि मावथिफोरनिसिम आंनिफ्रायबो साबायखर बावबाय गोजोन्थों एसेनोसै